जाब्रबथाय सोमजिफ्लेबाय थानाय जायगाफोराव नायगिदिंहैदों क'क्राझार जिल्ला खुंथाया। रड सेफ्टि एबा लामा संरैखाथिखौ नोजोर बोनानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि डक्टर पि उदय प्रवीण, क'क्राझार जिल्लानि एसपि आरो क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारीनि हान्जाया दिनै जिल्लानि सिङाव थानाय जायगाफोराव नायगिदिंहैदों। नायगिदिंनाय हाबाफारिखौ क'क्राझार तितागुरि जानागावनिफ्राय जागायनानै कारिगाव, आलांगि, 3 नं भावरागोजा, पाटगाव गोजौ फरायसालिनि लांगोना मोखां आरो थिलाफारानि बोरमाबुरि दालाङाव गले गले जाब्रबथाय जाबाय थानाय जायगायाव नायगिदिंहैयो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि एसपि आक्साद गार्ग, क'क्राझारनि एडिशनेल एसपि क्राइम एमबिआइ भिजु गगৈ, क'क्राझार डिटिअ अफिसार धजेन बसुमतारी आरो हान्था मेला बिफाननि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बाथ्राया खोब स्पष्ट। दा जिथु जाब्रबथाय जागासिनो दं बेखौ होबथानायानो जोंनि गिबि थांखि। दा बाथ्राया जाहैबाय मानो जों बेबादि ज' ओंखारबोनो गोनां जाखो। दा नैबे मे मासावनो आं होनबाय थादों बे खोथाखौ। मे मासावनो माने दिनै 14 थारिख, बे 14 दिननि गेजेराव 7 मानसि थैबाय। एकदम माने खम बैसोनि, जायहा माने बहुद सिमां दंमोन। सोरनाबा हाबा जागोदान, सोरबा उन्दै फिसाफोर दङ। बेफोरबादि मानसियानो माने थैबाय आरोखि। दा बेखौ जों माने उनाव जाहाथे दा जाबावथों, बेफोरबादिया दा जाथोंसै, जि जाबायसै बिनि उनाव दा जाथोंसै बेखौ साननानै माने जोंथ' बे खामानिखौ मावबाय थाखायो, थेवबो माने ओरैबादि मोनसे परिबेस जादों माने बे जोंनि गारि सालायगिरि बिथांमोना माने थैनो गिला बे टाइपनि मोनसे आरो मा जाथोंसै रंजानोसै। दा आं माने जुमाय लोंनानै बिराद गारि स्पिडाव सालायो आरो बे लामाखौ नुदों नोंथांमोना बिराद मोजां बानायना होदों। एकदम स्लिम जेरावबो जेबो एसे बायनाय गैया, हाखर गैया। जा लामाखौ बिराद मोजां मोनबाय। खिन्थु बेहाय गेजेर दलां गोजौ दं। दा जेरै बेहाय दं नुबाय, दलाङा खेबसेनो बेसेबा गोजौ। ओमफ्राय बहायबा टार्निं दं। बहायबा लामा खाथियावनो गिलु बालु हाखर दं। दा बेफोरबायदि इनफर्मेटिभ रड साइनखौ होजोबा जासेनो पाब्लिकनो बे लामाखौ बाहायनो हगारना होनाय, बै जिथु थासारि, बे नैबे जाब्रबथायनि बेबो मोनसे बिराद गिदिर जाहोन होननानै जों सानदों आरो। दा बेखौनो जोङो नैबे लामा बिफाननि जायफोर मावख'गिरि बिथांमोनखौ लानानै, जिहेतु जोंहा डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटि दं, बेहायबो बे खोथाखौ बिराद मोजाङै सावरायनाय जाबाय आरो बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों जे अकल बे माबायावल' नङा, खालि बे लकेसनल' नङा, सारा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोदान लामा, गोदान गोजामखौ जुदि होआखैबा बेखौबो होनांगौ आरो गोदान जुदि खालामोब्ला बे मोनफ्रोमबो गोदान लामायाव नैबे लामा रैखाथिनि जिखिनि मेजार्स बेखौ जाहाथे बिथांमोना फुलफिल खालामो। सिगनेल पइन्ट प्लास माने साइन्टिफिक स्पिड ब्रेकार बिराद गोजौ नङा। बे मोनसे हिसाब दंखायो, स्टेन्डार्ड मोनसे साइज दंखायो। बे साइजआव स्पिड ब्रेकारखौ होजोबनांगौ होननानै मोनसे जोङो अफिसियेलि डिसिसन लाबाय। दा बेवहाय जोंहा खावलायनाया ओरैबादिसो, जोंनि गारि सालायगिरि बिथांमोनहाबो गारि सालायनाय समाव जाहाथे गावनि रैखाथिनि खोथाखौ साननानैसो गारि सालायो। माने आं होनबाय थानाय बायदियै जे गारिखौ सोर मानसिया सालायो? जाय न'नि थाखाय खामानि लानानै थाङो बेसो सालायो, नङा दा? गतिके न'नि थाखाय खामानि मावग्रा, न'नि थाखाय खामायग्रा बे मानसियानो जुदि लामायाव थांनानै जाब्रबथाय जानानै थैयोब्ला बै न'खरखौ सोर सालायगोन? बेखौ गारि सालायग्रायाबो गावबो गोसो सिंनिफ्राय बेखौ फिलिं मोनदांनो हानांगोन। जे बेखौ बयबो एकदम जेसेबां गोजाननियानो जाथों, दा बेहाय टाउननि खोथाल' नङा। आरो जों मोनसे हाबाफारि लाबावदों, बेवहाय दा नोंथांमोना बेवहाय फैदों, नोंथांमोननि गेजेरजों जोङो क'क्राझार जिल्लानि लास्ट रिमटेस्ट एरियासिम बे मेसेजआ थांगोन, बेखौबो आंहा आसा दं। बेनि अनगायैबो जोङो माइक खानानै माबायाव बे टट' गारि गंसे लानानै, इ रिक्सा मोनसे लानानै फुरा डिस्ट्रिक्टनि सब गामियावनो जों हाबनो नागिरदों, एनाउन्स खालामनो नागिरदों। बे जाब्रबथाय जिनिसा मा बेनि एवारनेसखौ जोङो
टाउनजों लोगोसे मोनफ्रोमबो गामियाव आरो ओरैबायदि जों मोनसे थांखि लादों जे जाय गामियाव थांगोन बै गामिनि गाहाय गावबुरा बा प्रेसिडेन्ट जाय दं बिथांनि सिगनेसार लानानैसो फैगोन आरो बै गामियाव बै गावबुराखौ लानानै दसेल' जोंथ' आरो मोनसे गामियाव सानसे थांनानै मिटिं खालामहैनो टाइम मोना गतिके जोङो गारि लानानै बेरायनायाव जि गामियाव मोनो बे गामियाव गामिनि माबाखौ हेडखौ लानानै बहायनो जों एनाउन्स होगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायनानै फैगोन जे नोंथांमोननि गामियाव बेसेबांखान बेबायदि मटर साइकेल सालायग्रा दं गारि सालायग्रा दं बिथांमोनखौ रड सेफ्टिनि सोमोन्दै जिखिनि बुंलांदों बेखौ मालाबा गामियावथ' मिटिं जालुबाय थायो बेनि खोथाखौ बेजों लोगोसे बेखौबो सावरायफा होननानै जों